5G YouTube चेनेलाव आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। दिनैनि गोदान भिडिअ'आनो जाहैबाय भटार लिस्टनि गोदान लिस्टनि सायाव सावरायगोन। नोंथाङा भटार लिस्ट गोदान एप्लाइ खालामोनब्ला जाय बिथांमोना 18 बोसोर जाबाय, नोंथाङा भटार लिस्ट गोदान एप्लाइ खालामोनब्ला आरो सोरबाफोर एड्रेस जायगा नामफोर कारेक्सन खालामोनब्ला नोंथाङा 2024 नि भटार लिस्टनि गोदान लिस्टखौ बोरै मबाइल फननि मददावनो चेक खालामनानै लानो हागोन आङो दिनैनि भिडिअ'आव A to Z देखायगोन। नोंथाङा भिडिअ'खौ जोबजासे नायलांबाय थाबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। दानिया जोङो नायदिनि 2024 नि गोदान भटार लिस्टनि नामखौ जोङो चेक खालामदिनि। नोंथाङा बेखौ नायनो थाखाय गिबियावनो गुगोलाव थांनांगोन। गुगोलाव थांनानै नोंथाङा ECI नोंथाङा बेखौ सार्च खालामनांगोन। आङो लोगोसे बे लिंकखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होनानै दोनगोन। नोंथाङा बे लिंकआव थुनानै होबानो डाइरेक्टयै पेजआव थांनानै नायनो हागोन। दानिया आङो बेखौ थुबाय। दानिया नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनांगोन। दानिया नैबेयाव नुदों इलेक्सन कमिसन, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवबाय। नोंथाङा बेखौ नैबे 3 डटआव थुनांगोन। नोंथाङा नैबे 3 डटआव जोङो बे 3 डटआव थुबाय। 3 डटआव थुनानै नोंथाङा बेयाव इलेक्ट'र रल, नोंथाङा नैबेयाव नुदों इलेक्ट'र रल, नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुबाय। बेयाव थुनानै नोंथाङा बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनानै नैबेयाव नुनो मोनदों लिंक टु PDF E-रल, नोंथाङा बेयाव थुनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनोसै। दानिया जोङो बेयाव थुबाय। दानिया आरो बेबायदि मोनसे पेज गेवबाय गोदानै। दानिया नोंथाङा बेयाव नोंथांनि स्टेटखौ सिलेक्ट खालामनांगोन। जोङो बेयाव आसामखौ सिलेक्ट खालामगोन। जोङो नैबे आसामखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बे पेजखौ एसे बोखोनांगोन। बोखोनानै नोंथाङा बेयाव नुनो मोनदों नैबेयाव PDF इलेक्ट'र रल, नोंथाङा बेयाव थुनानै होनांगोन। जोङो दानिया बेयाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवबावगोन। नोंथाङा नैबेयाव नुनो मोनदों PDF इलेक्ट'र रल फर दा इयार 2024। जोङो नैबे गोदान लिस्टखौ नायगोन 2024 नि। जोङो बेयाव थुनानै होबाय। दानिया बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा बेयाव नोंथांनि डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामनांगोन। आं हमना ला बेयाव बाक्सा डिस्ट्रिक्टखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया बेयाव एसेम्बलि कनस्टिटिउन्सि, नोंथांनि बेयाव एसेम्बलि कनस्टिटिउन्सिखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। नोंथांनि जायगानिखौ आङो बेयाव मोनसे एसेम्बलि कनस्टिटिउन्सिनि नामखौ बेयाव सिलेक्ट खालामनोसै। आं बेयाव मोनसे सिलेक्ट खालामबाय। दानिया नैबे सिलेक्ट लेंगुवेजाव थुनांगोन। बेयाव आङो नैबे ASM बेखौ सिलेक्ट खालामबाय। दानिया नैबे केपसाखौ नैबे बक्सआव बहायनांगोन। आङो बे केपसाखौ बेयाव बहायनोसै। केपसाखौ दानिया बेयाव बहायबाय। दानिया नोंथांनि भट होग्रा जायगाखौ नोंथाङा सिलेक्ट खालामनांगोन। नोंथाङा बबेयाव भट होग्रा, नोंथांनि भट मिरु बियो, नोंथाङा बेयाव सिलेक्ट खालामबानो जाबाय। बेयाव नोंथांनि भट होग्रा जायगाखौ नागिरनानै नोंथाङा नैबे नेक्स्टआव थांनाबो नागिरनानै लानो हागोन। आं हमना ला बेयाव मोनसे भट होग्रा मिरुखौ आङो नैबे नोंथाङा नैबेयाव डाउनलड खालामनांगोन। नैबेयाव आङो बेयाव थुबाय। बियो डाउनलड जाबाय दङ। आं बेखौ दसे नेथ'नोसै। जोंनिया डाउनलड जाबाय। जोङो नैबेयाव डाउनलडआव जोङो थुबाय। जोङो दा बेखौ नायनोसै। बेबायदि मोनसे पेज गेवगोन। नोंथाङा PDFआव बियो डाउनलड जागोन। नोंथांनि जायगानि बेबायदि भट होग्रा बेबायदि गोदान लिस्टआ ओंखारनानै फैगोन। नोंथाङा PDFआव बेबायदि नायनानै लानो हागोन। नोंथांनि नामा फैदोंना फैयाखै, नोंथांनि नामा कारेक्सन जादोंना जायाखै, नोंथाङा बेबायदिनो नागिरना लागोन एजि स्टेपखौ फल' खालामनानै। दिनैनि भिडिअ'खौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनोबा लाइक खालामबानो जाबाय। आरो बेबायदिनो गोदान गोदान आपडेट, डिटेल, स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव गोदानबा नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। एसेनोसै दिनैनि भिडिअ'आ।